जनाइनि सिगामुंनि जायगायाव गिख्रंथाव रेलनि जाब्रबथाय देखारगाव मुंखर सेलेक्ट रेल आरो गंसे साखा खबब्रै गारिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जनाइ ओनसोलनि सिगायाव दिनै गिख्रंथाव रेलनि जाब्रबथाया सोमोनांहोदों ओनसोलनि सुबुंफोरखौ खौराङाव फोरमायनाय बादिब्ला देखारगावनिफ्राय मुंखर सेलेक्टसिम फैबाय थानाय पेसेन्जार रेलआ गंसे साखा खबब्रै गारिखौ होख्रेमलाङो 515 नं राजालामा सिगानिफ्राय फैबाय थानाय सन्तपुरसिम थांनाय लामायाव साखा खबब्रै गारिया रेल लामाखौ बारस'नो नाजानायाव जादोंमोन आरो बे समावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो नाथाय खाफाल मोजां जाथायाव गारिनि ड्राइभार आरो दावबायारिफ्रा खुनुरुखुमै रैखा मोनो दिनैनि बे जाथायखौ नोजोर होनानैनो जनाइ ओनसोलनि सुबुंफ्रा गुबुन गुबुन जायगायाव रेलगेट थायैनि थाखायनो बेफोर जाथाया जाबाय थादों होनना फोरमायथिदों दिनैनि बे गिलु बालु जाथायनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरि गौतम बसुमतारी बिथांनि खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि লখিমপুৰ পৰা আহি থকা ৰেলখনে জোন কাৰেণ্ট নোপোৱাৰ আগত এখন মানে এইখন আপোনাৰ এখন কি আছিলে এইখন মানে হেৰি আছিলে এইখন ডেকাৰগাঁও এক্সপ্ৰেছে মাৰিলে এইখন নেনো গাড়ী আছিলে এখন আমি পেচেঞ্জাৰ হৈ আহিছিলোঁ আৰু ট্ৰেইন ৰখোৱাৰ লগে লগে আমি নামি চাইছোঁ যে এখন গাড়ী মানে লাগি গ'ল গাড়ী মানুহ আছিলে ড্ৰাইভাৰজন পলালে আৰু বেলেগ মানুহ নাছিলে মানুহ বাচিলে ড্ৰাইভাৰজন ধৰিলে বুলি গম পোৱা ভয়ংকৰ দুৰ্ঘটনা আছিলে গাড়ী প্ৰায় 1 কিলোমিটাৰ আগলৈকে চুচুৱাই লৈ আহিছিলে ট্ৰেইনে চুচুৱাই আনিছিলে গাড়ীখন ক্ৰচিং পাবলৈ আছিলে তাত মানে আগতে আৰ পি এফ ছাৰহঁতে আগতে মানে ৰাস্তাটো ব্লক কৰি দিছিলে যে গাড়ী পোৱা হ'ব নালাগে কৈ নাই আগতে 3বাৰ হৈছে তাত 3বাৰে মাৰিছে মানে গাড়ী এতিয়া ড্ৰেইন খান্দি দিছে গাড়ী পাৰ নহ'বৰ কাৰণে ৰেলগেট নথকাৰ কাৰণে মানে ড্ৰেইন খান্দি দিছিলে যাতে গাড়ী আগতে অসুবিধা হোৱাৰ কাৰণে মানে এক্সিডেণ্ট হোৱাৰ কাৰণে তাৰপৰা এতিয়া আজি আকৌ হৈছে তেনেকুৱা सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनि हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन